खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बीटीसी सोरखारनि फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि थिसनथाइ होनो नागिरनायखौ लानानै एमसीएलए जुबिराज बसुमतारीनि बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 6 जुलाइनिफ्राय जागायजेननाय बीटीसी फरेस्ट बिफाननि फिजिकेल फिटनेस टेस्टआ जोबोर मोजाङैनो हाग्रामा महिलारिनि गोख्रों बिथोन होनाय बादिनो सोलिबाय थादों। बे साख्रि होनायनि बेलायाव जायफोर बिथांमोना आनजादखौ मोजाङैनो पास खालामनो हागोन बिथांमोनानो बे साख्रिखौ मोननो हागोन आरो बेवहाय बीटीसी सोरखारनिफ्राय सोरबा एमसीएलए एमएलएफोरानो जायाथों मानो बिथांमोननि बिथोन होनायाव रावबो साख्रिखौ लानो हानाय नङा आरो साख्रि होनायनि बेलायाव जेबो बेले-बेजेबो जानाय नङा। हाग्रामा महिलारि बिथाङानो बे गोख्रों नेमखान्थिखौ बानायनानै होदों। बीटीसीआव बेल' नङा आरो गुबुन जेरै फरेस्टारनि अनगायैबो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिनि थिसनथाइखौबो जों उनाव लासै होलांबाय थागोन होननानै फोरमायथिबावदों एमसीएलए जुबिराज बसुमतारी बिथाङा। ग्रिनबासनि हेंथायै गोख्रों नेमखान्थि खालामनानै होदों गुवाहाटी जिल्ला खुंथाया। बे खेबनिफ्राय नोगोरमायाव सालायनाय ग्रिन बासफोरा लामायाव लेफ्ट साइडजोंसो सालायनो मोनसिगोन। जेबो जाहोनाव सोलायनो हानाय नङा बे सालायनाय नेमखान्थिखौ। खुंथाया खमैबो ग्रिन बासनि हेंथायै सिग्रोमनानै गासै सा 63सो गारि ड्राइभारफोरनि लाइसेन्सखौ बन्द' खालामबाय। जुदि बे गारि सालायनायनि गोदान नेमखान्थिखौ मानिनानै सोलियाब्ला 7 दिननि थाखाय सालायनायखौ बन्द' खालामनानै होगोन होननानै रोखा फोसावनानै होबाय नोगोरमानि जिल्ला खुंथायनिफ्राय। हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव फिन आरोबाव गसाइगावआव गोबां बिबांनि दंफांजों लोगोसे गंसे बलेर' पिकआप गारिखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना बे साननैसोनि गेजेरावनो आयेन बेरेखायै दंफां मिलफोरखौ थाद'नाय गैयै बोखांनो हानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो मैयानि सानावबो मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों गसाइगाव दिपट रेन्जनि रेन्जार दीपक बसुमतारीनि दैदेननायाव सिग्रोमनानै मैया फुंबिलिनि समाव गंसे बलेर' पिकआप गारियाव दंफांजों आबुं गारिखौ हमनो हादों। हाग्रा बिफाननि संदाननायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो आसाम आरो सोनाब बंग सिमा ओनसोल गगलकाटा गामियाव दुथां सुबुंफ्रा दंफांजों आबुं गारिखौ गारनानै खारो। बे हमनो मोननाय दंफांफोरखौ बबेबा हाग्रा ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखायै लाबोखुमानायनि सन्देह खालामदों हाग्रा बिफाना। हमनो मोननाय गारिनि नम्बरा जादों AS17C1531। बिजनीआव पिस्तलजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बिजनी पानबारि 3 नं गरायमारियाव सिग्रोमनानै पालेंबारि फारसे फैबाय थानाय समावनो गंसे पिस्तल, गोथां गुलि, गंसे मबाइल फन आरो गंसे बाइक गारिखौबो बोखांनो हादों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ सुकुर आली आरो गुबुन सासेखौ आब्बास आली होननानै सिनायथिनो हानाय जादों। पुलिसनि हान्जाया बिसोरखौ पिस्तल लानानै उदाङै बेरायथिंनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो संदाननानै हमनो हादों। जोंनाव ओरैबायदि सिस्टेमजों डिसिप्लिनजों रिक्रुटमेन्ट जागासिनो दङ। गतिके जोंनि मानगोनां हाग्रामा सार जे सिन्था धारना खालामदों निस्सय बे जाफुंसार जागोन आरो दिनै थामथि दिन दिनै फैयै आं दिनै नायफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। गासिबो केन्डिडेटफ्रा बिराद मोजाङैनो रिक्रुटमेन्ट बा माबाखौ बाहागो लाफैनायखौ बेहाय 52,000 केन्डिडेट सामथिं एप्लिकेन्ट गोग्लैनानै दङ फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार 1 आरो बाहाय जोंनि बिटिसिनिफ्राय 156 पस्ट दा जों माबा दिहुननो हादों। दा गतिके जाय जेन्युइनलि पास जागोन जाय जेन्युइनलि नैबे फिजिकेल टेस्टआव पास जागोन बिनि उनाव रिटेन जागोन आरो बिनि उनावहाय अरेल जागोन। स' गासिबो जाय केन्डिडेटआ खारनो हागोन बा अरेलाव पास जागोन बा रिटेन टेस्टआव पास जागोन बे केन्डिडेटफ्रानो बेखौ साख्रिखौ मोनगोन। बिटिसि सरकारनिफ्राय सोरबा आंबादि एमसीएलए बा सोरबा बिभिन्न एमएलए इएमफोर बा खुनु रावबो व्यक्तिगत भाबै माबा मोनसे इन्टारेस्टआव रावबो बेखौ खालामनो हानाय नङा। मानो होनब्ला जोंनि मानगोनां हाग्रामा सारा स्ट्रिक्टलि अर्डार होदों जाय केन्डिडेटआ हौवायानो जा हिन्जावानो जा फिजिकेल टेस्ट बा रिटेन टेस्ट बा अरेलाव पास जागोन बै केन्डिडेटफोरखौ बासिनानै होनाय जागोन। बेहाय खुनु पार्सनेलिटि जानाय नङा क्लियार आरो जोंनि हाग्रामा सारनिफ्राय बिटिसि सरकारा बेखौ पार्ट बाय पार्ट फरेस्टनि अनगायैबो दस्रा डिपार्टमेन्टआवबो बिदिनो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि रिक्रुटमेन्टखौ लालांबाय थागोन जिकुनु डिपार्टमेन्टआवनो।